खुलुमबाय। दिनै 15 फेब्रुआरि 2026 गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। राशिफोरखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आरज खालामनाय जायोदि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो। जेबो खैफोद आफोद जायालासे फैदो दानिया दिनै राशिफोरखौ खोनासंदिनि गिबियावनो दङ मेष राशि। जेखियानो मावा फालांगियाव राङारि मुलाम्फा मोननो हागोन। मोजां सम। मेष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 6। बृष राशि। जेखि जाया फोरबोआवनो रंजा बाजा खालामनो हागोन। गोजोनै सम बारहोनो हागोन। बृष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 7। मिथुन राशि। सोरजोंबाफोर लोगो हमनो गोनां दङब्ला हमहैनो हागोन। गोजोननाय मोनगोन। मिथुन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 2। कर्कट राशि। बायदिसिना रोखोमजों हेंथा होजानो हागौ। साननाया जाफुंनाय नङा। गोसोखौ हमथा। कर्कट राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 7। सिंह राशि। लोगो दिगि खौसेयै थानो हागोन। खामानिफ्राव हेफाजाब मोनगोन। सिंह राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 3। कन्या राशि। माबा मोनसे मुवा बेसाद खहा जानो हागौ। गोसोखौ सान्थि गैयै मोनगोन। कन्या राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 3। तुला राशि। जेखि जाया मानो जेंनायाव गोग्लैनो हागौ। गोसोखौ गोजोन गैयै मोनगोन। तुला राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 6। वृश्चिक राशि। लोगो जानाया बांगोन। लोगोनि सोमोन्दोआ गोरा जागोन। वृश्चिक राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 1। धनु राशि। माबाफोर जेंनायाव गोग्लैबायनो हागौ। गोजोननाय गैयैजों सम बारहोनांगोन। धनु राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 2। मकर राशि। मावबाय थानाय खामानियाव मुलाम्फाखौ मोननो हागोन। गोजोन मोनगोन। मोजां सान। मकर राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 4। कुम्भ राशि। दिनैनि दिनाव फालांगियारि मावग्राफोरा मुलाम्फा खालामनो हागोन। मोजां सान। कुम्भ राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 5। मीन राशि। महर मुस्रि थानायफोरा गोमालांनो हागौ। देहाखौ सांग्राङै लाखि। मीन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 8। दिनैनि राशि फरायनाय एसेनोसै। गोजोन्थों।